लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। तो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय लोगोफोर। तो दिनैनि ब्लगाव लोगोफोर खान्थाल जानो नागिरदों। तो खान्थाल बिराद जानो लुगैदों आरोना, बे बोथोराव खनसेबो जायाखै। तो दिनै फार्स्ट टाइम जागोन। तो बिथांमोना नायलांबाय था। ओमफ्राय खान्थालाबोथ' जोंहानाव गैया नालाय, बै न' खाथिनि आबौमोनहानाव दं आरोना खान्थाला। तो आं थांगासिनो दं जानो। तो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ, आरो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयर साबस्क्राइब खालामहरदो लोगोफोर। मोनाखै आरो योगाखौबा लोगोफोर जोंना दायो खान्थाल हाननो नागिरदों बाबाया। बे थाइसेखौ हानगोन जोंहा। खान्थाल हानदों नै लोगोफोर, खान्थाल दिनै खान्थाल जागोन। मोनबाय, गोथांसो जागौमोन, दा गोमोनसो जाहैबाय। सिखालाय थां उथो। खान्थालाबो नै दंफाङा माबायदि लोगोफोर, एकदम आखाइ मुथानै जों हमजोबनो हायो। ओमफ्राय फिथाइयाबो थाइनैल' दंखायो। बोसोरनै मोनजाबाय, थांनाय बोसोराव मोनजाबावदोंसो। ओमफ्राय दंफाङानो देरनो रोङा दा, फिथाइयाबो बेखिनिल' थायबाय थायो, थाइनै थाइथामल'। गोजौआव दंबावो ना ओइलाय। दख'ना बोरायलाय थां लायलाय आजावगोनब्रा। बस्थाबाबो जागोन, बस्था हासिगोन फाइनालि हाबाय। मबाइलखौ फाइनालि मोनजामारसिगोन। नै मोनहांबाय, दुब दुब होनदों। आयौ नै लोगोफोर खान्थाला बेनो हानखांबाय, आरो दा हाख्लायबावगोन। ओमफ्राय मा होनो, नै बेयाव थास' बिलाइ लाखाबाय नै आथाखौ हुगारनो। ओमफ्राय आरो लोगोसे थाव गोथांबो लाखाबाय आथा सिथाबैनि। जानोसै दा खान्थाला नै बिस्रानि आरो मालिकआ नै बिसो जोंना सेकेन्ड इउटुबा। ओमफ्राय नै थाइसे हानबावनो नागिरदों। अके, थाइनै जागोन जों दिनैनि दिनाव। नै गासिबो लाबोजोबखाबाय, दा दाननायनि टाइमसै आरोना। नै सिखायाव थाव फोनखांबाय, थाव गोथां लोगोफोर। Ini nih panlu lainnya लोगोफोर, बेखौ दा थौसियाव देगोन। फानलु मा होनोमोनलाय बेखौ, फानलु बोरदोन, फानलु गुफुर आरोना इयो। खान्थाल जाग्रा सासे फैबावबाय।
Nih guys finally pandu dine moनफैबाय आरोना बरिया जानसै सामब्राम गुफुर होनानै देबाय बेखौ जाखागोनदां आरो थाइसेखौ दानबावसिगोन नै लोगोफोर Ini देखो kantalan nuy majing ke guys men sihida logoफोर नै साफा नै aha ada tukra Iku nunggu. Logoफोर जाजेनबाय जोङो दानसेंबो नालाय मोनसे सेनाव दो किरकम खाबो আমরা खावरा हादौका आपनो नेबो गरबाय ए हादौबाय Kalian nak ke? Nih, cantik. Ayam sih. Ayo cepat. Ini. Nih, pandu pun baik. Sini mana saya berdua. Kasih aku muncul. Mana lagi muncul lagi? Muncul lagi nama cipul lagi sana. Masih mudah mudah kantor dan lebar. Sangka. Juli yang mudah mudah ini sana. Amslah ini Juli mudah dia. Yuk, saya ini kerja apa sana ini mudah tar mudah. Bila, mana ni pun mereka isap tu nanti sanksi. Jangan isap mudah ya. Kantor jauh sudah tu. No. Kontol. Turun. Oh. Hah? Tak mana? Supaya. Segun nama dia. Oh, sekarang boleh siapa? Siapa? Biar siapa dah. Ada anda tak tahu boleh saya lah. Deh, kamu boleh. Mesti saya lu cara ini kita mau jalan mana? Hah? Mana ni? Ada. Siapa jalan? Sekali. Apa tak jual? Dia mungkin mana ni? Siapa tak tahu ni? Dia mungkin siapa tak tahu? Be, uji lebar uji siapa lagi? Saya nak siapa siapa ni? लोगोफोर नै बेनो लास्ट आरोना ओमफ्राय जाथला एकदम गरम जाबाय मानो लाबोजोबखो नै लास्ट आरो बेफ्राव दसथाबो गैया दाहाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे भिडिअआ दिनै एसेनोसै बाय बाय
थ' लोगोफोर बाय बाय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन